बेलासि समनि बयनिसिमबो मागो दमासिनि बयनिसिमबो खेबसेयैनो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। बे समावहाय बे मेलखौ सामलायबाय थानाय आफादगिरि सार डक्टर रसन मुसाहारि आरो सार नोंथांमोन लोगोसे बावनो बाहागो लाफैबावनो हानाय लिरगिरि खन्थाइगिरि नोंथांमोन सारमोन आरो बे न'खरनि बिगोमा नोंथांमोन दिनै आंबो बे खन्थाइ आयदायाव आङो दिनै दहाय फुङावसो हस्टेलनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटि हस्टेलनिफ्राय इन्टारसिटि एक्सप्रेसजों फुङावनो फैब्रबदों न'आव 1 थारिख नालाय न'खरनिजों एसे सावरायलायनो न'खरखौ एसे आइ आबौमोनखौ एसे खुलुमस्रांबाय ओमफ्राय वाट्सएपआव नायदोंमोन आं मोनसे बेनार थांदों आरो बेयाव ग्रुपआवहाय ओमफ्राय बेखौ नायदां माथो आद्रा दं होननानै ओमफ्राय दा बे आद्रायाव आङो दा साइकेलबो सालायनो एसे गोजान जायो नालाय न'निफ्राय एसे हायाबाबो सासे नैबे आदा बुंग्रानाय नामाथाय बे करन बसुमतारीखौ करन आंखौ लानानै फैदों दा गोसो गुदुं जानानै फैबाय आंबो दा आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। आथिखाल मा मैया फोरमायलांखो नों बे बुहुम बिखानि सुबुं माहारिनो खोलिबानो खोलि एथबां खोलि आंबो जोंबो बयबो सैथो लामाजों जुजिनानै देरहानाय सैथो लामाजों जुजिग्राया जेननाय सैथोआ सैथोमार सिबिग्रायाल' सिबियो सिबिग्रायाबो नेवसिजाबावो आं दिनै न' फारसे हान्थिनायाव आं मागो दमासि जरासे मेगननि नोजोराव जौ बेदरजों रंजाना बरायदों बै मालाय असैथो सुबुंफ्रा नाथाय आं बरायबाय मागो दमासिखौ गोथार थुनलाइनि फोथाराव आद्रायाव खन्थाइ आवरायना जाय आद्राखौ वाट्सएप ग्रुपनि मोनसे बेनाराव नुदोंमोन नाथाय आथिखालाव गोरोबदों माबे थासारिजों खन्थाइ बेसेनोसै आं खन्थाइखौ आरो मोनसे आवरायबावनोसै बे खन्थाइनि मुङा मिथिंगा आरो आं हस्टेलाव थाबाय थानाय समावनो लिरदोंमोन। मिथिंगा आरो आं सान मोनदाङो मेगन मिसिब्लानो नों आरो आंनि गेजेराव बेसेबांबा फाराग दं आं जिउ गोनां थगायसुला नाथाय नों जिउ गैया आरोबावसो नों थगाय रोङै गोसो गोनां आं बे बुहुमाव फैदों नाथाय दान्दिसेनिल' जिउजों नुथायफोर नोंनि बे बुहुम बिखायाव आं सोनारदों नोंनि अनसुला सोलेराव अरायजोर गोसोआ नोंनि आंखौ लेंहरो बेलारोम समाव साय साय दैमा सेरनि सेरफां दाउमा दाउसानि बासा फारसे बिरलांनाय फालो फालो आरज गाबो आं अबंनियाव जिउ गैयि अरायजोर नों बादि सानसेया जाथों आंबो बे मुलुगनि मानोना आंबो थगायनो गिबाय थगायनाय गोसो गैयै बुङोब्ला बे बुहुमाव नोंल' गैया गैमारा नोंनि अनगा मिथिंगा नोंनियाव थगायनाय गोसो एसेनोसै